नोंखौ नुनानैनो आं जाबाय दिनै बोदोर नोंनि हायना महराव गोमोहाबबाय आङो नोंनाव मादि मुहिनि दङथाय हरखाब माबा सोलायनो हमदों आंना मा एसे आबिर सारफावखो नों फालांगि बादि नोंनि थाबायनाया सोरगो रायजोनि मोदायजो बादि नोंनि मिनिनाया बुरखायनोथ' हाला मोजां मोननायनि इरादा मानो होयो नों मा एसे आबिर सारफावखो नों गोरबो मन्दिराव दङब्ला माबाफोर खोथा सिरियै दाथासै नोङो बुंदो ना आंनो अरसे आंथ'